गासैखौबो खुलुमग्रोबाय। दिनै आं मुस्रि धरणी बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। मोनसे समाव खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आङो आंनि जि एबसु केरियार बेखौ जागायदोंमोन आरो दिनै जोबथा हिसाबै अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय आं बिदाय लाबाय। जोङो एबसुनि संबिधान बा जों बयबो मिथिखायो जे एबसुआव सानसे जों हाबो आरो बेबायदिनो मोनसे समावहाय जोङो एबसुनिफ्राय जोङो बिदाय लानो गोनां जायो। आरो दिनैनि थासारियाव आंनि बिदाय लानायनि गुबै जाहोनानो जाबाय आङो गाव न'खरनि जे एंगारनो हायै जेंना जेंसि बेफोरखौ सिगाङाव दोननानै बिनि जाहोननि थाखाय आङो एबसु मावनायखौ दोनथ'नाय जाबाय। नाथाय आंनि हारिनि प्रति एबसुनि प्रति जे मोजां मोननाय अननाय सिबिनाय बे अरायबो थाबाय थागोन। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादावहाय आङो मिरुनि बाथ्राखौ बुङोबा आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो जे बिथांनि दैदेननायाव थामथि खोलोबनि जे आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाय जाय सोमावसारनाया रौता हालामाव जागायदोंमोन आरो 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों 10 बोसोरनि जे गोख्रों मोनसे बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव आङो सासे सोद्रोमा हिसाबै बाहागो लादोंमोन। बिथांमोनखौ आङो थुलुंगा हिसाबै आङो मोनबोनो हादोंमोन। मानगोनां बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' सार बिथां आरो बै समनि गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए सार लरेन्स इस्लारि आरो आथिखालनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सार दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांमोनजों आङो खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों। मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथांमोननि दैदेननाय जे केबिनेट टिम अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025-26 2 बोसोरनि थाखाय जि सायख'नाय टिम आरो बिथांमोनखौनो आं गोबां समनिफ्राय बिथांमोनाबो जिहेथु जिल्ला आफादाव खामानि मावदोंमोन बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समावहा बिथांमोना जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों हारिनि जाहाथे जोंनि सोमावसारनाय जोंनि जि माहारिबाद बेफोरखौ सिगाङाव दोननानै खामानि मावलांनो हागोन। आं फिन जोबनायावहाय जोंनि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि मानगोनां हेमकुमार बसुमतारी गाहाय नेहाथारि प्रकाश नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गासैबो दख'रानि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो आंनि एबसु केरियारनि बाथ्राखौ बुङोबा जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 मायथाइनिफ्राय जे बर'फोरनि थाखाय थामोनथा रैखाथि जौगाथायनि थाखाय मा होनना बुंदों गेरेमसा माहारि दाफुंनो थाखाय जे मोनसे आलादा रायजोनि संग्राम जादोंमोन बे संग्रामखौ आङो नुदोंमोन बा मोनथिदोंमोन फरायनायनि गेजेरजों जोंनि सिनियर लिडारफोरनि गेजेरजों आङो मोनथिनो हादोंमोन आरो थुलुंगा मोननो हादोंमोन। आरो बे संग्रामआ जिहेथु सारा आसामाव सारा जोंनि ओनसोलावनो जिहेथु जादोंमोन आरो बे माने सोमावसारनायनि मोनसे गाहाय माने जायगा हिसाबै खैराबारि ओनसोलाबो माने बेयावहाय माने मैखोमै गोहोम गोग्लैदोंमोन। आरो बे आन्दलननिनो मोनसे मा होनना बुंदों बिहोमा हिसाबै गोहोमथाय हिसाबै बे ओनसोलनिफ्रायबो गोबां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादावनो होन भलन्टियार फर्सआवनो होन बिएलटिआवनो होन एनडिबिआवनो होन माहारि आफादफोराव खामानि मावनो जातीयताबादनि चेतनाखौ लानानै गोबां दैदेनगिरि जोनोम जादोंमोन। आरो बै दैदेनगिरिफोरखौ उनसंनानैनो आङो उननि समावहाय आङो एबसुआव सासे बिबानगिरि महरै खामानि मावनो थाखाय आं बिथांमोननि थुलुंगा मोनदोंमोन। दा गाहाय बुंनो हायोबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव गाहाय नेहाथारि बिबान मावलांनाय मोनसे समनि कालाइगावनि एमएलए मानगोनां नाथुराम बर' सार बिथां आरो मोनसे समाव एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान मावनानै बिटिसि जानायनि उनावहा इएम जानाय एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि मानगोनां लोमस्राव दैमारि सार बिथां आरो जोंनि एबसुनि मोनसे समनि लोगो गाहाय नेहाथारि बोसोनगिरि मानगोनां बाबुल बसुमतारी सार बिथां आरो बोखावजायै दरं जिल्लानि जइन्ट सेक्रेटारि बिएलटिनि सासे गोख्रों दैदेनगिरि कालाइगाव बिधानसभा समस्तिनि बारग' एमएलए सार महेश्वर बर' बिथांमोन थाबाय। आरो उननि पर्यायाव आङो खामानि मावनो थाखाय जि थुलुंगा आरो मददखौ मोनदोंब्ला आं सार बिरेन बर' बिथांखौ मख'र लानांगोन, बंकिम स्वर्गियारि, ओमफ्राय आदा श्यामल नार्जारी, आदा चन्दिराम बर', जुब स्वर्गियारि, दा बेबायदिनो खुंख्लाय बसुमतारी बिथां आं बिथांजों
गाहाय नेहाथारि महरै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन। धनन्जय रामसियारिनिफ्राय लानानै जोंनि समाज सिबियारि ओनसोलनि सुखुज्योति बर' बिथांमोनखौ आङो थुलुंगा हिसाबै मोनदोंमोन आरो बै समावहाय फारफ्रोमबो दिखायावहाय खामानि मावनो जोङो थुलुंगा मोनदोंमोन आरो गावखौ बावसोमनो थाखाय सोलोंनो हादोंमोन। मानगोनां मौजादार लोखिराम बर' आदै बिथांनिसिमबो आङो गासैनिसिमबो आङो दिनैनि समावहा आङो रोजा रोजा साबायखर बावदों। बे जोबथा बुब्लिनिफ्राय आसा खालामदों फैबाय थानाय समावहा आङो एबसुआव गैथ'लाब्लाबो जाहाथे आङो जायखिजाया माहारि बादखौ सिगाङाव दोननानै बड'फानि जि सानथौ सानस्रि बेफोरखौ जे सिगाङाव दोननानै खामानि मावलांनो नाजागोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया होन जोंनि थुनलाइ आफादनि हाबाफारियानो जाथि दानायनि आफादफोरनि जि हाबाफारिफोर बेफोर आङो मैखोमै बाहागो लानानै आं जिखिनि हायो मदद होलांनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बे दसेयाव आङो फिन खेबसेबाव जोंनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ एबसु मावनो थाखाय थुलुंगा होबाय खैराबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा खुलुमनाय सिबिनाय आङो बावहरनाय थाबाय। फिन खेबसेबाव जोंनि जिल्ला एबसुआ आङो 8 बोसोर खामानि मावनो सुबिदा मोनदोंमोन। बेयाव आं गोबां आफादगिरिफोर नेहाथारिफोर मोनबाय। सिनियर लिडार जिल्लानि आन्दाराव दरं जिल्लानि होन बेबायदि दैदेनगिरि मोनबाय। सार रबिन्द्र मोसाहारि, नेरखां खाग्लारि सारमोननिफ्राय लानानै गोबांथार बेबायदि दैदेनगिरि मोनदों। रतेन्द्र दैमारि सार बिथां आं बेबायदिनो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो जिल्लायावहा खामानि मावफैनाय समावहा लोगो मोनबाय। दा बेखायनो आङो बिथां गेदेमामोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आं बे समावहाय फिन खेबसेबा गासैनिसिमबो दिनैनि बे जोबथा बुब्लियावहाय साबायखर बावनानै आंनि जि फंनैसो बुंनाय जोबथा बिबुंथि हिसाबै आं बेखिनिखौनो नोंथांमोननो रायजो राजानो फोरमायहरबाय। आरो गोदान बोसोरनि 2025 जि इंराजि